उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सियेशननि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ लाखिनो देग्लाय 28 बोसोरसालिया अल इन्डिया फुटबल कम्पिटिसन बे फाथिदों आरो बाहाय दिनै मोननै गोख्रों लोगो दैमाकुसि आरो हरिसिंगा स्पर्ट्स एस'सियेशना बाहागो लादों। बोथोरा जोबोद गाज्रिब्लाबो गोबां रायजो राजा आरो बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफ्रा बे गेलेनायखौ नायनो फैदों। आङो जोबोद मोजां मोनदों आरो जा थांखि आरो नोजोरजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों बे नोजोर आरो थांखिया जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो हास्थायो। जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्रायबो बे गेमखौ खुंनो थाखाय बोसोरे 5 लाख रां अनसुंथाइ होयो आरो देग्लायबो जों बेयाव 5 लाख अनसुंथाइ होनाय जादों। ISPL 2022 सिजन 1 बियो जों जि थांखि आरो नोजोर लानानै खुंदोंमोन 100 जौखोन्दो जाफुंसारबाय होननानै जों बुंनो हायो। 23 खालार खालि फाइनालमोन आरो बे फाइनालाव अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कैलाश चुबे बिथाङा बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै आरो बिथाङा बाहागो लानानै जोबोद गोजोनदों आरो गोजोननानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जोलुर बे जोलुरखौ बिथाङा गोजौआव दैखांनो थाखाय राहा लागोन होननानै फोरमायलांदों आरो जोंनि जि फुटबल टुर्नामेन्ट खुंनायनि जि साखाफारा बेखौ नुनानै बिथाङा भारतआव जिहेतु सन्तोष ट्रफि जायो बे सन्तोष ट्रफिनि लिगखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुंनो थाखाय बिथाङा खोथा होदों लिगनि मेचखौ आरो बेनिफ्राय जोंनि बड'लेण्डनि टीमखौ माने बाजिराव जि टुर्नामेन्ट जायो आइ लिगनि उरिष्यायाव जाबाय थानाय बेहायबो बिथाङा दिन्थिफुंनाय गेलेनाय हिसाबै बिथाङा हांख्रायलांदों। दा बे बेलायाव आं बुंनो सानगोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जोलुर गेलेनाय बियो माहारिनां थाखोआव सहैनो हाबाय। दा बेखायनो जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां होननानै आं बुंनो सानो।